रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोनथुमनानै दोननाया खोब दुखुनांथाव। जोंनि बर' दैदेनगिरिफोरा सांग्रां नङा। गोदोनि दायफोरखौ रायखांलायनानै खालि गावजों गाव दावराव दावसि। बर' हारिया डाबल गेम गेलेनांगौ। से हप्तानि गेजेरावनो रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ मानो बोनथुमनानै दोनखो बेखौ गोख्रोङैनो नायबिजिरगोन। रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोनथुमना दोननायखौ क'क्राझार कंग्रेस कमिटिया गोजोननाय मोनाखै। क'क्राझार कंग्रेस कमिटिया दिनै गावसिनि मावख'आव आसामनि बारग' मन्त्रि रुपनाथ ब्रह्मनि 120थि जोनोम सान फालिनायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सिनियर स्पक्स पार्सन गर्जन मुसाहारिया बे गोख्रों रावखौ बुंदों। थारावनो आङो एपिसिसि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि महरै दिनैनि बे गोथार सान रुपनाथ ब्रह्मनि थामहिनबा गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि 120 जोनोम सान फालिनायनि सान आङो बे सानाव बयनिसिमबो एपिसिसिनि जानानै आरो क'क्राझार जिल्ला डिसिसिनि जानानै आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आरो गासै आसामनि रायजो राजाफोरनिसिम जासिहरदों आरो बयखौबो खुलुमदों, बयखौबो खुलुमबाय। नोंगौ दिनै बे 120 गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि जोनोम साना जोंनि थाखाय खोब गोनां गोजोनथाव रादाबनि सान। आङो होनबोबाय थादों थांनाय बाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानावबो आङो बे खोथाखौनो बुंदों जे बर'फ्रा जोंनि थांनाय जोहोलावजोफोरखौ गोसोखांनाया एसे खम जादों। बेनिखायनो खोमा जे बर'नि जारिमिना सानफा एफा गोमालांनो हमबाय थादों। मैया जेब्लानाखि सानसुथिरसेयावहाय आङो जोंनि डिसिसिनि सेंग्राफोरखौहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि सेंग्राफोरखौहाय बुंबाय जे प्रगति भवननि खोलाहा मोनसे फोथार बायदि सिला बायदि लांगोनायाव बिथांनि मुसुखा दङ। दा बिथांनि मुसुखाखौ फोसाबनायजों लोगोसे बे बाउन्डारिखौबो सिबस्रां एवस्रां खालामहैदो। गाबोन जोङो बिथांनि जोनोम सानखौ फालिगोन, 120 जोनोम सानखौ फालिगोन। दाना सेंग्राफ्रा थांबाय, नायबाय, होनबाय सार बिनि मुसुखाखौथ' जों नुवाखिसै, प्रगति भवनाव बेबायदि गैला, गासिबो बिल्डिं जाजोब्बाय। आं फोथायनो गोब्राब मोनबाय, नुनायालाय नुबाय थादों बिल्डिंखौहाय, थेवब्लाबो लकेसनखौहाय बारा मार्क खालामनो हायाखैमोन। आं थानो हाथारैनि गारि लानानै फैब्रबबाय, नुबाय जे रुपनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाया बावहाय गैलिया, बेसेबांबा गिदिर बिल्डिंआसो दङ। आरो नागिरै नागिरै मिथिनो मोनबाय जे रुपनाथ ब्रह्मनि मुर्तिखौहाय मोनसे प्लास्टिकजों जुनानै बबेबा मोनसे न'नि खनायावसो गारसोनानै दोनबाय। दा बेयो खोब दुखुनांथाव। सोर खालामा बेबायदि? बेयो जोंनि बर'नि गेदेमा सासे, बै समनि हाथरखि अलंबार बायदि। बे समाव बर'फ्रा लिरनो फरायनो रोङा, स्कुल कलेजखौनो नुवाखै। बे समावनो बिथाङा कटनाव BA पास खालामदों, बेबायदिनो MA पास खालामदों, MLA जादों, LLBबो फरायदों। आरो बेजों बिथाङा खालि सासे थुनलाइ सिबियारि, थुनलाइ सोरजिगिरिल' नङामोन, बिथाङा सासे समाज सिबियारिल' नङामोन, बिथाङा सासे राजखान्थिगिरिबोमोन। मानसिफ्रा सांग्रां नङा, गावजों गाव माबा माबि गोदोनि दायफोरखौ रायखांलायनानै है बेखौ जोंनो नाङालै, है बियो कंग्रेससोलै, है बियो PTC-सोलै, है बियो एबसुसोलै, है बियो BLT सोलै, है बियो NDP सोलै, बेबायदि होननानै जों सोर साबैसे बर' जोहोलावखौ सिबिनो मोनगोन? हा? BLT NDP होननानै NDP-खौ सिबियाब्ला, आरो NDP-आ BLT होननानै BLT-खौ सिबियाबा, आरो एबसुआ उमुखसो PTC होननानै सिबियाबा, आरो PTC-आ एबसुसो होननानै सिबियाबा, बे बोरै जालांगोन जाखो फालाय? बिराद मोनसे अननाय जादों। दा बेबायदि थासारिखौ जोंनि ससियेल मिडियायाव क्रियेट खालामनाङा। जोहोलावा जोहोलावखा, गेदेमाया गेदेमाखा, बिथांमोना जोनोम मोनदों हारिखौ सिबिनो थाखायनो। दा बिथांनि कन्ट्रिबिउसनफोरखौ जोङो नायोबा आसरित। बिथाङा हारसिङैनो मोननै मोनथाम खामानि मावदों। मैया दाखालिसो आंनि मोनसे प्रेस मिटआव आखायनो बुंदों आं जे जोंहा डाबल गेम गेलेनांगौ। न'खर सिबिनायजों लोगोसे, गावनि प्रफेसनजों लोगोसे हारिखौ सिबिनांगोन, आन्दलनबो खालामनांगोन, थुनलाइबो सोरजिनांगोन। दा बिथांमोना जोंनि बेफोरबायदि एखेबारे नेरसोन लेजेन्डारि अलंबार। दा बेखायनो आङो दिनैनि बे 120 गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव जोंनि बर' रायजो राजा, उन्दै गेदेर रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयखौबो आङो खावलायनो सानदों जे जोङो गोसोखांनांगोन बिथांनि सानखौ। आरो जोङो दिनै थुलुंगा नांगोन गावखौनो गाव, नोंगौ आंबो रुपनाथ ब्रह्म बायदि गेदेमा सुबुं जानि, आंबो थुनलाइ सोरजिनि, आंबो खन्थाइ लिरनि, आंबो रायथाइ लिरनि।
आंबो हारि आरो समाजखौ सिबिनि बिथाङा समाज सिबियारि गेदेमा कालिचरन गुरुदेव कालिचरन ब्रह्मजों लोगोसे समाज सिबिदोंमोन आरो बिथाङा राजखान्थियावबो हाबदोंमोन दा जों बेबायदि जायोब्लासो बे हारिखौ लुखांनो हागोन दा बेखायनो आरो गोबां मा बुंनो जों बयबो मिथिखागौ सोरबाफोर मिथियाखैबा इउटुब बा गुगोलफ्राव थांनानै रुपनाथ ब्रह्मनि सोमोन्दै बाय'ग्राफिखौ नोंथांमोना मिथिनो हागोन आङो दिनै जोबथायाव बेखौनो बुंनो सानदों जे नोंगौ जोङो बयबो रुपनाथ ब्रह्म गेदेमा रुपनाथ ब्रह्मखौ अनसायनांगोन आरो जाय बिथांमोनहा बे रुपनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोखारनानै माने प्लास्टिकनि थफ्लाजों जुनानै दोनबाय बिथांमोना इमिडियेटलि बिथांनि मुसुखाखौहाय बे जायगायावनो फसंफिननांगौ खारन बे जायगायानो बिथांनि जायगाखामोन आरो बे जायगाखौ रायजो राजानाव सोङाबालानो आङो मैया सोंबाय आब' प्रमिला रानि बायद'नाव बिथाङाबो मिथिया आङो मैया सोंदों चन्दन ब्रह्म बिथाङाबो मिथिया बोरै जानो मोनखो बेबायदिसो जाबाय दा खोब दुखुनांथाव बेखायनो आङो सानदों बे सप्तानि गेजेरावनो एबा बे दाननि गेजेरावनो बे मुसुखाखौ मानो सिफायनो मोनखो बेबायदि प्लास्टिकजों मानो जुनानै दोननो मोनखो बिनि तदन्तखौ खालामनाय जागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360